आंनि नामा राहुल बसुमतारी आरो आङो विलेजा राजेन्द्रपुर आरो सारमोनहा आगोल प्रि रिक्रुटमेन्ट लादोंमोन बे सराबिलावहायनो आङो बाहाय माबा खालामनो फिजिकेलनि थाखाय थाङोमोन आरोखि सारमोनहा ट्रेनारमोन आरोखि सारा बियो ओमफ्राय बियो मोजांमोन आरोखि बाहाय सेलेक्सन जादोंमोन आरोखि बहुत मानसि फैदों आरोखि फैनानै बाहाय माबा बिदिनो रानिंनि फिजिकेलनि थाखाय माबा जादों आरोखि सेलेक्सन जादोंमोन सेलेक्सन जानायाव माखासे फेल जादों आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय जों पास जादों ओमफ्राय आं बाहाय केप्टेनमोन आरोखि बाहाय केप्टेन खालामदोंमोन आंखौ सारा आं रानिंआव फिजिकेलाव मोजांखाय आंखौ केप्टेन खालामदोंमोन सारा मा साख्रि मोननो हागोन ओमफ्राय दा आङो बाव कामान्ड' दा जब मावबाय आरोखि मोनबाय आरो दा सिगां समाव बे ओनसोलाव बिदि फिजिकेल एकाडेमि गैयामोन दा फिजिकेल एकाडेमि खुलिबाय लाइमोनफ्रा माबायदि मुलाम्फा मोननो हागोन बेखौनो सानो आरोखि गामि एरियानि बा खाथि सोरबाफोर दंना सोरबाफोर मोनथिबाय थायो गामि सिङाव बिदि ओरैनो जेनेबा रानिं बारै सोरबा मोनथिया सोरबा बिदिनो जेनेबा रानिंआव बा लं जाम्प बिदि बायदिसिना ओरैनो रोखोम एग्जामफ्राव फेल गोगोम जायो आरोखि बेनिखायनो बे एकाडेमियाव फैनानै जेनेबा बेवहाय सोलोंनानैबो दं सोलोंथाइनिबो दं आरो ओरै फिजिकेलनि ओरै लेखानि गासिबो दंजोबो नालाय दा फैनानै बयबो फैनानै बाव एकाडेमियाव फैनानै बाव सोलोंनो बा फिजिकेलनि थाखाय फैयो बेखौनो आसा खालामो आरोखि आं डिफेन्सआव साख्रि मावनोबा माबायदि जानांगौ सासे लाइमोन हिसाबै सासे लाइमोन हिसाबै बेयावथ' फरायनायाबो जानांगोन आरो फिजिकेलावबो जेनेबा रानिंआवबो जानांगोन लं जाम्प बेफोरबायदि गासिबो फिट जाजोबनांगोन आरोखि अब्लासो फौजिनि लाइफआव आरोखि फैयो आरोखि नोंथाङा माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायोमोन आंबो जेनेबा फुंनि 4टायाव बिदिनो एक्सट्रा आं फिजिकेल खालामोमोन आरोखि रानिं खालामोमोन रानिं खालामना फैनानै आरो बेहाय एकाडेमि खुलिदोंमोन नालाय माबा जेनेबा बिदिनो रानिंनि माबानि थाखाय सारमोनहा प्रि रिक्रुटमेन्ट लादों नालाय दा बेवहाय आरो फैनानै आङो बाव लाफैबावोमोन आरोखि आङो दिनाव बिदिनो खनथाम खालामनाय जायोमोन आरोखि आङो